এটা অকল 6 জনগোষ্ঠী আকৌ এটা লাগি থাকিব 6 জনগোষ্ঠী অকলে এইটো গোটেই সমস্যাটা সমাধান হ'ব নেকি এই যিটো মানে যেটো সোশ্যাল ডেমোগ্রাফিটো চেঞ্জ কৰিবলৈ বিচাৰিছে মানুহ কিন্তু একেটা আছে प्रकाश नार्जारी ना मा होनो बियो इउटुबाराहाय मिथिबायना इउपिपिएल नि दालाल ना मा बियो एसे माने थिफुदला देखायगासिनो दङ ना मिथिबायना मोनसे फिसा आपडेट लाना फैलायबाय आङो दा गोबां मानसिफ्रानो पलिटिकेलाव जे हाग्रामा महिलारी सारा जे देरहादोंबाबो दा बेनि सायाव गोबां मानसिफ्रा बोरैबा नाख्लायफिननो हागोन बा माबे बुस्थुजों गाज्रि नुजानानै बेखौ खोख्लैसिगोन बेबायदि सम्भावना दा बेनि सोलायै दा एसटि जे 6था जनगोष्ठी बिनि सायाव आलफा जे कमान्डार फरेस्ट बरुवाया मा खोथा बुंदों नोंथांमोनहा खोनासंनानै ला दे बर'फ्रा बिनि सायाव मा बुंगोन आरो फरेस्ट बरुवाया मा खोथा बुंदों दहायनि ससे आद्रा जानानै थादों दा नै गोबां सरखार दानायानो बांद्राय गोबाव जायाखै अब्लासिमावबो नै दा दान्थे बिदान्थे थिग बेबायदिनि गेजेरजों भिडिअखौ नायनानै लाग्रो दा मैदोम बसुमतारी प्रकाशनि सायाव मा बुंदों प्रकाश नार्जारी ना मा होनो बियो इउटुबाराहाय मिथिबायना इउपिपिएल नि दालाल ना मा बियो एसे माने थिफुदला देखायगासिनो दङ ना मिथिबायना किसुमान खेत्रआव आङो नायबाय दोङो आङो जेबो बुङाखै बेखायनो तारमाने बियो थिफुदला देखायगासिनो गावखौनो माने ओरैबायदि मास्टार देखायगासिनो बियो गावखौनो गाव मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन माने ओरैबायदि एलिगेसन लाबोयो बियो बिपिएफ नि सायावहाय ओरैबायदि बाथ्रा बुङो अबेबा खारिगावआवलायनो अबेबा माबा मोनसे बर्डा गानायाबोलायनो बिपिएफ नि थाखायसो गाबाय हो अबेहायबा बै सालाखाथियाव बम बेरनायाबो ना बिपिएफ नि सरखारनि थाखायसो बम बेरबायनो माने ओरैबायदि एलिगेसन लाबोगासिनो दङ बिसोरो बुजिबायना बै मोननैसो निउस चेनेल दङ बडलेण्ड रादाब ना मा बडलेण्ड बुब्लि ना मा बेफोरो माने ओरैबायदि माने प्रकाश नार्जारी ओरैबायदि एलिगेसन माने मा साननानै लायो गावखौनो गाव मा साननानै लायो बिसोरो थारमाने ओरैजाय नोङो हाजारखि नोंसोरो डाउनाव खोख्लैनो नाजाना प्रकाश नार्जारी स्पेसियली बुंदों आं नोंखौ मिथिबायना जेसेबांखिनि डाउनाव खोख्लैनो नाजा जिन्दगिबो देरहाया नोंसोर मिथिबाय जिन्दगिबो बे गाहायाव गासोनानै आरो गाख्लायनानै दोनजाखागोन नोंसोर मिथिबायना नोंसिनि बे नाटक नङा होमबा नोंसिनि बे जिबायदि बाथ्रा बुंनाय रायजो राजा नोंथांमोनखौ आङो गुरै खावलायदों बे प्रकाश नार्जारीमोननि बाथ्रा लानांगौबा जिन्दगियावहाय माने उन्नति जानाय नङा मानो जाया दिनै जोंना हाग्रामा महिलारी सारा मैया दाख्लैसो आगान होजेनदों दिनैनि दिनावनो ओरैबायदि बिसोरो माने बदनाम खालामनो सेस्था खालामो मिथिबायना मोनफ्रोमबो खेत्रआव माने अबेबा मा होनो साइन बोर्ड बानायनायनो अबेबा खेत्रआव माहायबा बम बेरनायाबो बिपिएफ नि सरखार फैनायनि थाखायसो जाबायनो बडलेण्ड बुब्लि माने ओरैबायदि दा बिसोरो माने निउस नागिरो थारमाने बिटिसियावहाय जोंनि बिटिसियावहाय ओरैबायदि निउस नागिरो बिसोर माने बिपिएफ नि एगेन्स्टआवहाय माबा मोनसे निउस मोनगोन नामा मोनफ्रोमबो खेत्रआव थारमाने बेखौल' नागिरबाय थायो थारमाने बिसोरो दा बेखायनो आं होनदों रायजो राजा नोंथांमोन जेबो टेनसन जानाङा बेफोरनि फालतु बे प्रकाश नार्जारी बे फकटिया होनगोन आं मिथिबाय बे फकटियानि बाथ्रा लानांगौबाना मिथिबायना उन्नति जाया आरो आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायदों जे बेफोरनि बाथ्रा लानांगौब्लाना जिन्दगी बरबाद जागोन आरो बेजों लोगोसे प्रकाशआ जिबायदि नाजाया मानो जे रायजो राजाफोरखौ जेसेबां माने डाउनाव खोख्लैनो नाजाया मानो बा गिदिर गोलावफोरखौ डाउनाव खोख्लैनो नाजाया मानो जोंनि बिपिएफ नि जोंनि पार्टीनि जोंनि रायजो राजाफोर दङ आइ आफाफोर दङ जिन्दगी हाग्रामा महिलारी सारखौ गारनानै खारा सोरबा बै प्रकाश नार्जारीमोन बायदि इउटुबारफोरनि बाथ्राखौ खोनासंनानै जे जोंनि रायजो राजाफोरा जे इउपिपिएल नि फारसे गोसो होगोन नै जिन्दगी बे खोथाखौ दासान मानो नोंसोर जेसेबां एलिगेसन लाबो जोंनि मानसिया जोंनावनो थाबाय थागोन आरो होनदों बे प्रकाश नार्जारीमोननि इउटुबारफोरनि बे नोमा खिनाय बे बाथ्राखौ लायोब्ला लाब गैया ओंखायनो होनदों आङो बेफोरनि बाथ्राखौ मोनसेबो ना ओरैनो बेकार दा गुन्दै गैला नालाय इउपिपिएल सरखार जेनबाय प्रकाश नार्जारीया गुन्दै गैला माने सैमा फाग्ला बायदि ओरैबायदि रोनावगासिनो बियो बङाइगाव टु क'क्राझार टु बङाइगाव ओरै सिबै रोनावबाय गुन्दै गैला गाबोन समफोरथ' माहाबायाव बिसोनाराव खारफिननांगोन बे 6 শিডিউল কিবা কিবি অন্যান্য যিবিলাক ওলাইছে 6 নং দফা মানিব লাগিব ভাৰতীয় সংবিধানত যেতিয়ালৈকে বিশ্বাসী হ'ব
আৰু ভাৰতীয় সংবিধান মানি চলিব তেতিয়াহ'লে কোনোটো সমস্যা সমাধান নহয়তো আমি এইটো কাৰণে কৈছো আমাৰ 1.8 স্বাধীনতা লাগিব স্বাধীনতা হ'লে আমি এইখিনি সহজে নিজে আমি ভাৰতৰ লগত ভাৰতৰ দিল্লীয়ে এই সমস্যাবিলাক সমাধান কৰিব আমি দিল্লী যাব নালাগেতো আমাৰ পলিটিকেল ৰাইটটো লাগে পলিটিকেল ৰাইটটো পালেহে মানুহে এইবিলাক সমস্যা দূৰ কৰিব পাৰিব সেইটো কাৰণে কৈছো ভৱিষ্যতে 1.8 এজেণ্ডা 1.8 আমাক স্বাধীনতা লাগে এইটো নকৰি 10টা হেৰিয়ত কামি কোনোবাই ক'ব 6 জনগোষ্ঠী কোনোবাই ক'ব আমুক কোনোবাই ক'ব ইঞ্জিনিয়াৰ্ছ হেৰি কৰিব লাগে চিনাক্তকৰণ কৰিব লাগে কোনোবাই ক'ব বিদেশী বিতৰণ কৰিব লাগে সমস্যাটো ক'ত আছে সমস্যাটো 1 পইণ্ট ভাৰতীয় কোনো কথাই নুশুনে এটা পইণ্ট কিয় নাহে আমাক স্বাধীনতা লাগে আমাক 100% পলিটিকেল ৰাইট লাগে এই কথাটো কিয় নকয় এটা অকল 6 জনগোষ্ঠীয়ে কৈ এটা লাগি থাকিব 6 জনগোষ্ঠীয়ে ক'লে এইটো গোটেই সমস্যাটা সমাধান হ'ব নেকি এই যিটো মানে যিটো ছ'চিয়েল ডেম'গ্ৰাফিটো চেঞ্জ কৰিবলৈ বিচাৰিছে মানুহখিনিতো একেটাই আছেতো মানুহখিনি একেখিনি হৈ আছে মানুহখিনি একে ইফালে গ'লেও ইফালে হ'ব ইফালে গ'লেও ইফালে হ'ব ইফালে গ'লেও ইফালে হ'ব এইটো ডিজাইনটো কোনে বনাইছে পলিটিকেল নেতাবিলাকে বনাইছে কাৰ স্বাৰ্থত দিল্লীৰ স্বাৰ্থত দিল্লীয়ে কয় এনেকৈ দিল্লীত যি গভৰ্ণমেণ্ট থাকিব সেই কয় এনেকৈ বনা দেই এইবাৰ এনেকৈ জিকিব লাগিব বিজেপিয়ে কৈছে বিজেপিয়ে এনেকৈ বনা মুছলিমখিনি এনেকৈ থাক হিন্দুখিনি এনেকৈ থাক মুছলিম এনেকৈ চেপা মাৰ মাজে মাজে সোমাই দে মুছলিম কি কয় য'ত নেকি চব মিলাই পিনি মুছলিম মাজে মাজে সোমাই মেজৰিটি কৰ হিন্দু মেজৰিটি কৈ তাতে মানে বিজেপি আহি যাব কংগ্ৰেছে ভাবিছে নহয় আমি এইটো এনেকৈ থাকিম এইটো থাক আমাৰ মুছলিম ভোটখিনি আমাক লাগে আমি এই পেটাৰ্ণত থাকোঁ ইয়াৰ মাজে মাজে এজিপিও নিজৰ ধান্দাত থাকিব আজাপো নিজৰ ধান্দাত গোটেইটো অংকটো হৈছে আপোনাৰ প্ৰশ্নটোতো ইলেকশ্যন কেন্দ্ৰিক প্ৰত্যেক আমাৰ সমস্যা হোৱাৰ এইটো উত্তৰ নহয় এইটো প্ৰশ্ন নহয় এইটো টোটেল সমস্যা যদি সমাধানৰ চাই তেতিয়াহ'লে 1 এজেণ্ডা পলিটিকেল ৰাইট লাগিব পলিটিকেল ৰাইট চুবাইন ৰাইট লাগিব ইকনমিকেলি হ'লেও চুবাইন ৰাইট লাগিব আজি আমাৰ ইকনমিৰ ক্ষেত্ৰতো আমাৰ কোনো ৰাইট নাই চুবাইন পলিটিকেল পলিচি মানে ইকনমিক পলিচি আছে নেকি চুবাইন পলিটিকেল পলিচি আছে নেকি আমাক দিছে নেকি কোনটো এক্সিকিউশ্যন কৰিব দিছে কোনটো বিষয়ত আমাক এক্সিকিউশ্যন কৰিব ৰাজনৈতিক দিশতে হওক বা অৰ্থনৈতিক দিশতে হওক কোনোটোৱেতো এক্সিকিউশ্যন কৰিব দিয়া নাই অইলখিনি আজি মানুহক সোমাইছে লেণ্ড ডেম'গ্ৰাফি ছ'চিয়েল ডেম'গ্ৰাফি আমুক ডেম'গ্ৰাফি মানুহখিনি এনেকুৱা হৈছে এইটো ইলেকশ্যন মেকানিজিম আমি কিয় মানুহ সচেতন হ'ব লাগেতো মানুহ সেইকাৰণে কৈছো মানুহ সচেতন ইলেকশ্যন মেকানিজিমটোৱে অসমৰ একো চেঞ্জ নকৰে অসমৰ ভৱিষ্যত একো চেঞ্জ নকৰে অসমৰ অৰ্থনীতি কোনো চেঞ্জ নকৰে যেতিয়ালৈকে অৰ্থনৈতিকভাৱে যেতিয়ালৈকে অট'নমি নহয় চুবাইন পাৱাৰটো নাপায় যেতিয়া অৰ্থনৈতিক দিশত তেতিয়াহে আমি এইবিলাক আমাৰ যিবিলাক অইল চকুৰ আগতে গৈ আছে কয়লা চকুৰ আগতে লৈ গৈ আছে গোটেই লৈ গৈছে এইবিলাক কেনেকৈ হ'ব আমাৰ পলিটিকেল ৰাইটটো লাগিব পলিটিকেল লাগিব ছ'চিঅ' পলিটিক্স বা পলিটিঅ' বা ইকনমি চব মিলাই যিটো আমাৰ হ'ব লাগে এই দিশত 3-4টা দিশত আমাৰ ফুল চুবাইন লাগিবতো চুবাইন পাৱাৰ লাগিবতো চুবাইন পাৱাৰ এতিয়া আমি মাউসে ক'ব লাগিব এইটো হ'লে আমি মানে ইয়াৰ পৰিত্ৰাণ পাম অসমৰ মানুহে আমি যদি কওঁ অকল এই যে হিমন্ত বিশ্ব এনেকৈ বনাইছে এই যে আগতে যে অসমৰ যিটো ছ'চিয়েল কি কয় এইটো ছ'চিয়েল যিটো ডেম'গ্ৰাফি মানে লেণ্ড ডেম'গ্ৰাফিটো চেঞ্জ কৰিবলৈ বিচাৰিছে আমুক ডেম'গ্ৰাফিটো মানে সলনি কৰিব বিচাৰিছে এইটো ওলাই আছেতো ফিক্স কৰিবৰ কাৰণে বিজেপি শাসন বেছি পাৰিবৰ কাৰণে কংগ্ৰেছে কম পাব সেইকাৰণে কংগ্ৰেছৰ প্ৰশ্নটো আহে কংগ্ৰেছেও কৰিব বিজেপিয়ে এইটো কৰিম বুলি ক'ব কংগ্ৰেছে নকৰিম বুলি ক'ব এইটোৱেতো কৰিব এতিয়া দুটা বস্তু যদি ইহঁতৰ ক'ৰবাত মানে মিল থাকে কোনো এটাতো মিল থকা নাই নিজৰ স্বাৰ্থীয় কাৰণে ৰাজনীতিয়ে সিহঁতে ইলেকশ্যনত জিকিবৰ কাৰণে ক'তো মিল কৰে যেতিয়া NRC হ'ল ইমান ফৰেনাৰ্ছ ওলালে দেখি লাগি গ'ল এতিয়া এইখিনি কংগ্ৰেছে ভাবিলে এইটোক ছাপৰ্ট কৰিলে আমি আহিব নোৱাৰোঁ বিজেপিয়ে এইটোক যদি মানে ছাপৰ্ট কৰি দিয়ে তেতিয়া বিজেপি পাৱাৰলৈ আহিব পাৰে এইটো মেকানিজিম কয় NRCখন ডিফাং হৈ গ'ল NRCখনটো বুমেৰাং হৈ গ'ল এতিয়া মানুহ চিঞৰিলে কি হ'ব লাভ নাই सरकारावनो दाबो मोजांखिनि दानो हायाखै सरकारावनो मोजां फैयाखै दा माखासे गोबां खामानि मावनांगौ दङ खामानिफोरखौनो मावनो हाजेनाखै दा अब्ला गावजों गावनो दाङाबाजि गावजों गावनो नै दासिमाव खोथा
दान्थे बिदान्थे दा नै गुबुन हारिया 6था जनगोष्ठी 6 जनगोष्ठी दाबिनायनि स्टेटास दाबिनायनि खोथा ST दाबिनायनि खोथा अब्ला बेयाव जोंनि माखासे बर' हारिया साननांगौ खोथा गैया दङ ना बाव बांसिन सानाखै पार्टिखौल' लानानै पार्टियावल' जेन'बा जोंनि पार्टिया जेनबाय जोङो जेबो मोनथाय मोननाय नंला जोङो गाहाय डाउनाव थांसिगोन आरो जोंनि पार्टिया माला देरहानानै जोङो थाखा फैसा खामायनो हाबावगोन थिग बेखौ नङा होमबा अब्ला दा मा सानगोन ना माखासेखिनि मानसि दा जाबाबो जायाबाबो आवगोलनिफ्रायनो जे खोथाफोरखौ जाबाबो जायाबाबो बुंबाय थाबोनाय थिग माखासे मानसिफ्रा बे बुंबाय थाबोनायाव हमथानो हायाखै दा नै थिग बेबायदिनो मैदोम बसुमतारियाबो जे बिथाङाबो बे प्रकाशनि सायाव खोथा लाबोदों दा प्रकाश जे बिथाङाबो आं बिनि सायावबो एसे बुंनो सानो दे बेखौ बिजिरग्रोनांगौ दा सोरबाया जुदि एखानानै थांदोंब्ला बेयाव बेखौ एखानानै थांदोंब्ला बेखौ दिख्रुबलांजोबगौमोन नङा होमबा दा बे जे भट गानाय जे कारिगावआव जे प्रमद बर' सारा जे बानायनानै बेसेबांबा समायना रमायना बानायनानै गालांनाय बै बानायनानै गालांनाय बे भटनि सायाव बिनि सायावसो गोबां मानसिया कन्ट्रभार्सि जालायगासिनो दङ बे कन्ट्रभार्सि जालायनायाव बेखौ बानायगिरिया सोर बेखौ बानायनाय थिखादारा सोर बेयावसो नागिरग्रोनांगौ बे थिखादारा जुदि मोजां बानायदोंमोनब्ला बे मानो एखा जालायनायनि गोनांथि दङ मानो माबा मोनसे बियो मोनसे फिसा क्लिपजोंसो बेजोंसो दोनानै होनायनि बेखौथ' सोरबा नङा सोरबा एसे एखबानो गाखागोनखा आथा होनायनिसोबाव बेखौ मालबरजों मोजां बानायनायनि मोजां क्वालिटि बेखौ बानायाखै जे क्वालिटि बानायगौबा बेयो खाथिनिफ्राय माखासे मानसि जे बानायबाय थाग्रा दखान होबाय थाग्राफ्रानो बुंदों बेयो गानानै थानायनिसो अब्लालाय मानोथो बिनि सायाव कन्ट्रभार्सि जालायबाय थानांगौनि खोथा दङ मानोथो पार्टिखौ बखिलायबाय थानांगौनि खोथा दङ बेयाव बखिलायबाय थानांगौनि जेबो माबा गैया दा अब्ला बैसोर जे माखासे जे ब्रादार जे प्रकाशमोनहा जे 6 जनगोष्ठीनि खोथायाव एसे बुंसायो बिनि सायाव एसे बुङोब्लाथ' मोजां जागोन नङा होमबा दा बिनि सायावसो गोबां जे पार्टिखौ जेनबाय होननानै पार्टिया जेनबाय जोंनि माबाया गैला पार्टिया गैला जोङो माखासे खामायनाय न'खर संसारनि सायाव जोङो गोग्लैनानै थासिगोन जोङो थाखा फैसा मोननाय नंला बेखौसो मेन सानाखै होनब्ला अब्लासो माथो गावजों गावनो कन्ट्रभार्सि लालायबाय थानानै जे गावजों गावनो माखासे खोथा बाथ्रा दान्थे बिदान्थे जाबाय थानानैलाय माथो दरखार जे पार्टिया देरहाबाय बयबो जयै जानानै खौसे जानानै माखासे सरकारनि जे मोन्थाय मोननांगौ बेखौ आदाय खालामनानै लाना जानला मोनला खोथा गोदाव सोराव बाथ्रा बुंनानै दान्थे बिदान्थे जाबाय थालायनानै जे दैदेनगिरि माखासे बर'नि दैदेनगिरि सारमोनखौ रायबाय थानानैलाय जेबो मुलाम्फा गैया मा मुलाम्फा दं जे गावनि पार्टिया देरहाबाय थानांगौब्ला जे पार्टिया जुदि मोजां मावदोंमोनब्ला रायजो राजायाथ' अट'मेटिक भट होनानै देरहाखागौमोन ना जुदि रायजो राजानि मोजां मावैनि थाखायसो पार्टिया जेनदों नङा होमबा बेयावलाय नों आं बुंनानै दा जेनेबा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा सरकाराव 28टा सिट लानानै 27टा सिट लानानै देरहाबाय 27टा सिट लानानै बे MPLA देरहाबाय रायजो राजाया अननायखायसो फोथायनाय थानायखायसो बेखौ 27टा सिट लानानै देरहादों नङा होमबा जुदि बेबायदिनो जा सरकाराव थानायमोन बैसोरबो मोजां मावनायमोनब्ला रायजो राजाया निस्सय गावनि आखाइखौ होनानै भटखौ होनानै देरहाहोखागौमोनखा नङा होमब्ला दा नै नोंथांमोना साननानै नायदो दा फरेस्ट बरुवा बे फरेस्ट बरुवाया माखासे STनि सायाव मा खोथा बुंदों दा जेबो सेन्ट्रेलाव जेबो मा लायनांगौनि खोथा गैया BTCआनो बेखौ बानायबानो जायो बा आसामानो बेखौ होबानो जायो
जुदि होयोब्ला मा जागोन जानला मोनला जुदि खोथा बुंनानै गावजों गावल' पार्टिखौ कन्ट्रभार्सि खालामबाय थालायनानै बारा लाब जाया होननानै आं सानो आरोखि दा भिडिअखौ रायजोफोर नोंथांमोनहा बे भिडिअनि सायाव माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो आङो भिडिअखौ दहायनो माखासेखौ बानायदोंमोन थ' एसे टाइम एसे गाव गावनि बेस्थ' जानायनि थाखायनो दा भिडिअखौ दासो हगारनाय जासिगोन आरोखि आरो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आङो बेखौनो गुरै खावलायनाय